गिबियावनो आंनि अननाय सिबिनाय मोजां मोननाय खुलुमनायखौ आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय नोंथांमोन बयनिसिमबो बावहरनाय थाबाय। आङो दिनै रुंसारि जानानै थांनाय मानगोनां बिथां आबौ बिद्युत बसुमतारीनि लिरनाय खन्थाइखौ नोंथांमोननि सिगाङाव फरायनानै होनो सानदों। अन्नानै खन्थाइ फरायनायाव बबेबा सोदोबा जुदिब्ला गोरोन्थि जायोब्ला आंखौ नोंथांमोना अन्नानै निमाहा होयोब्लानो जाबाय। फै जों बिदिब्ला खन्थाइखौ फरायनि। आंनि सासे दुखुथिया आंगो लोगोनि जानानै बिसम्बि। नोंनि मुहिगोनां मिनिस्लु सावगारिखौ बयनिबो नोजोराव बेखेवनो आं हाया माब्लाबाबो। दोनो आं आथबै आंनि गोरबो खामिहारानि जारा इन्जुराव। गानहोयो बिबारनि माला, नायो सामफ्रोमबो बाफबाय नामा हाद्रि, नायो सामफ्रोमबो रानजोब्बाय नामा बिबार। मानोना बे सावगारिया रावनिबो नङा, आंनिल', आंनि हारसिं जिउनि बिसम्बि। गोजोन्थों।